Hello, bयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जाथों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेज चेनेलनि जानानै फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनाय जासिग्रोबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव दासान्दि मोजाङैनो दङ। इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। अब्ला जों दिनैहाय गोबाव खालामालासिनो इसोरनि गुसुं बायख' जों दिनैहाय बे समाव सोलोंनो गुसुं राव। बेनिखायनो आं दिनैनि टपिकखौ लादों जाहैबाय जिउआव रंजा बाजा थानाय आरो बे जिउआव मानो जों रंजा बाजा थानांगौ बेनि बिसयै जों दिनैहाय सोलोंगोन। बेनिखायनो आं बाइबेल सिरि बे समाव फरायग्रोनो लादों जाहैबाय 2 Thessalonians chapter 5 नि verse 16 निफ्राय 18 सिम बेयाव बेबायदि लिरनाय दङ। Always be joyful, never stop praying, be thankful in all circumstances, for this is God's will for you who belongs to Christ Jesus होनना बुंदों। मा होनना बुंदों? अरायबो रंजा बाजा था, आर'ज खालामफ्लाय आरो मोनफ्रोमबो बाथ्रानि थाखाय इसोरखौ हामबाय होनदो, मानोना ख्रिस्ट' जिसुजों इसोरा बेखौ नोंसोरनिफ्राय हास्थायो होनना बुंदों। जों जेब्ला बे बाइबेल सिरिखौ नायो बेयाव जों मा मोननो हायो? अरायबो रंजा बाजा था, बे मोनसे पइन्ट जाहैबाय। नैथियाव जाहैबाय आर'ज खालामफ्लाय आरो थामथियाव मा होनना बुंदों जोंखौहाय? बी थेंकफुल इन अल सार्कामस्टेन्सेस। नोंथांनि जिउनि गासैबो समनि थाखाय नोङो बेखौनो हामबाय होनदो होनना बुंदों। अरायबो रंजा बाजा थानाया मानि थाखाय होनोब्ला इसोरा दिनै मानसिखौ ओरैबायदि समायना सोरजिबाय, मोजां सोरजिबाय, गियानि सोरजिबाय। दिनै संसारनि जिब जुनार दाउसिन दाउलाखौ नोंथांमोना साननानै नाय, बिसोरो दिनै गाबोननि थाखाय मा जानांगौ बेखौबो सिन्था खालामा, बारहुंखा फैब्ला मा जागोन बेखौबो सिन्था खालामा, नाथाय बिसोरो सानफ्रोमबो एखे रोखोमै रंजा बाजा बिरद'बाथ' बिसोर थांनानै थायो, रंजायो। इसोरनि सृष्टिखौ बिसोर समायना खालामो। नाथाय मानसिया दिनै बुद्धिसिन गियानिसिन इसोरजों सोरजिजादोंब्लाबो जों गोबां समाव जों रंजानो हाया, जों दुखुआव नांनानै थानो हायो। आरो बे दुखुआ मानसिनि जिउआव माबायदि फैयो होनोब्ला जों साननानै नाय, जेब्ला सासे मानसिया गावनि मोननो हाथारै बुस्थुखौ जोङो मोननो हास्थायो ना, जायखौ नोङो मोनहैथाव नङा, मोनहाथाव नङा, बेखौ जों मोननो थाखाय हास्थायो आरो जों बेखौ मोनाब्ला जोंनि जिउआव दुखु मोनो। नैबे जोंनि जिउआवहाय दुखु लाबोयो। नाथाय इसोरा होनना बुंदों नोंखौहाय गाबोननि जागोनखौ नों जेबो जिंगा दासि आरो नों जेबो साननो नाङा, नों दिनैनि थांनानै थानाय दिनैनि दानि समखौसो नों साननानै नाय। बेनिखायनो जोंनि जिउआव जोङो जेब्लायबो रंजा बाजा थानांगौ होनना बुंदों। मानो थाखाय होनोब्ला इसोरा जोंखौ बयनिख्रुइ गियानिसिन साबसिन सोरजिबाय, बेनि थाखाय जों रंजा बाजा थानांगौ, इसोरखौ बाख्नायनांगौ, बिनि महिमाखौहाय गौरब खालामनांगौ। आरो नैथियाव आर'ज खालामफ्लाय होनना बुंदों। मोनफ्रोमबो समाव जों आर'ज खालामनो नांगोन। जों दुखु फैब्लाल' इसोरखौ गाबज्रियोब्ला जानाय नङा, जोंनि निदान समावल' जों इसोरजों नांथाबनानै थाब्ला जानाय नङा, नांगौ समाव जों इसोरखौ गाबज्रियो। दिनै नोंनि खुसिनि समाव, रंजानाय समाव जों इसोरखौ बावनानैहाय मा जायो? गावखौनो संसारनि गाज्रिजों गोरोबफानानैहाय मा जों गावखौ रंजानाय लाबोयो। नाथाय बेयाव इसोरनि बोर आरो अननाया बेयाव थाया। बेनिखायनो मा होनना बुंदों? खुसिया फैब्लाबो जोंनि जिउआवहाय दान्दिसेनो दुखुआ फैयो ना। बेनिखायनो जों जेब्लायबो समाव, नोंनि दुखुनि समावबो, नोंनि रंजानाय समावबो, नोंनि गासै खामानिनि समावनो नों इसोरखौहाय आर'ज खालामफ्लाय होनना बुंदों आरो मोनफ्रोमबो बाथ्रानि थाखाय इसोरखौ हामबाय होनदो। नोंनि जिउआव जि जाथायानो जायाथों मानो, जि खामानिखौ मानो नों मावाथों मानो, नोङो बेफोर गासैनिफ्राय फोरबो इसोरखौनो हामबाय होनदो होनना बुंदों। दिनै इसोरा मानसिनि पापखौ बानस'नो जोंनि फोरबो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोंनो रंजानायखौ होबाय, बासायजानायखौ होबाय। बेनिखायनो जोंनि गासै मावनाया फोरबो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों इसोरा दिनै जोंनि सायाव मा लुबैदों? जोंखौहाय रंजानायखौ लुबैदों आरो बिनि आर'ज खालामफ्लायनानै थानायखौ लुबैदों आरो जोंनि गासैबो खामानिनि थाखाय फोरबो इसोरखौनो हामबाय होननो, जिसुनि गेजेरजोंनो इसोरखौ हामबाय होननायखौ दिनैहाय इसोरा जोंनि सायाव लुबैदों। बेनिखायनो दिनैहाय बे गुसुं बाथ्रानि गेजेरजों जों बेखौनो सोलोंनो, फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ दिनै जोंनि थाखाय हरनानै जोङो रंजानायखौ मोनबाय, जिउनि गोजोननायखौ मोनबाय। बेनिखायनो थांनानै थानाय समाव जों दिनैहाय जेब्लायबो रंजाग्रा आरो आर'ज खालामफ्लायग्रा आरो मोनफ्रोमबो बिथिङाव आरो मोनफ्रोमबो बिथिंनि थाखाय फोरबो इसोरखौनो हामबाय होननो हाग्रा जों अरायबो रंजा बाजा जों थानि, जों आर'जआव थाफ्लायनि आरो मोनफ्रोमबो खामानिनि थाखाय बे फोरबो इसोर, फोरबो जिसु ख्रिस्ट'खौनो जों हामबाय होनो। अब्ला दिनैनि बे गुसुं रावनि गेजेरजों इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथोंसै। गोजोननाय थाबाय। आमेन।